गोबां जोंहा बेवहाय मडेल अंगनाबादि सेंसन जादों आरो दा बिनि वार्ड अर्डार जाजोब्बाय आरो बिनिनो खालामगासिनो दं दिनैबो जोङो गंनै गासिबो रेडि जाखानायखौ खालामदों मोनसेया नैबे पिपल हलि आरो मोनसेया जाहैबाय नावबान्दायाव आरोखि गतिके बे आरो गोबां दंबावो गाबोन जोङो टंला एलेकायाव गंबा खालामगोन आरोबाव गायसनबावगोन आरो बेबायदि गोबां जायगायाव दङ गासिबो सेंसन जाखानानै बेखौ जों ग्रोब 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 दा खालामनानै होगासिनो आरो माखासे लामा बेखौबो जोङो बेखेवगासिनो दङ दा अखा हानायखाय बे साननै सानथामसो हयथ' एसे जेंना जागोन मानो होनना बुङोब्ला खामानिफोरखौ थाब थाब मावनांगौ आरो जों बेखायनो थांदों जाहाथे रायजोआबो मोनथियो थिखादाराबो रायजोनो खोथा होयो डिपार्टमेन्टआबो जाहाथे मोनथियो नङाबा उनावहाय खामानि बे मावबाय थानाय समाव रावबो नायग्रा गैयै जायो रावबो मोनथियै जायो माब्रै मा बेखौ जाहाथे रायजोफ्रा मोनथियो बेनि थाखायनो बे गायसननाय हाबाफारिखौ खालामनाय जादों फैबाय थादों बिटिसि इलेक्सन बेवहाय बिजेपिखौ रायजो राजाफ्रानो नागिरदों बे समावहाय मोन 40टा समस्थियावनो बिटिसिआव गेलेगोन होननानै जुदिबा एलायन्स दङ ना बिजेपिया जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार आरो जोंनि रायजो कमिटिनि आफादगिरि दिलीप सयखिया मानाव गेदेर बिथांमोनहा माने दासान्दि बुंगासिनो दं अपेनलि माने 20-25 गेलेगोन ओमफ्राय दाख्लै जों आफादगिरिया बुंदों जे 40थायावबो गेलेगोन बेखौ पार्टिया उनावहाय माने थांखि लाहैगोन खिन्थु मोनसे खोथाया रोखा होननानै बुंबाय थादों जे बिजेपिया हारसिङैनो इलेक्सनखौ गेलेगोन आरो बे मथे दा गासिबखौबो बिथोन हरनाय बायदियै गासिबो जायगायावनो बिजेपिया दा माने खामानिखौ मावगासिनो दङ आंहा स्पिकार समस्तिनि अनगा दस्रायाव आंहा जेबो खामानि थाया बा पार्टिनि एक्टिभिटियाव आं इनभल्भ जानो हाया नाथाय माने पार्टिनि बिथोनखौ आंनि समस्तियावबो हरदों नालाय बे हिसाबै आङो मोनथिगौ आरो बे मथे बिजेपिनिफ्राय दा माने बड'लेण्डनि जि जानो गोनां बिसायख'थि बिनि थाखाय साखाफारा जागासिनो दङ बिटिसिनि जितु बिसायख'थि बेवहाय नोंथांनिफ्राय गेलेनाय जागोन ना जाया आंनिफ्राय गेलेनाय जाया मोनसेया जाबाय पार्टियासो थांखि लागोन सोर सोर बेवहाय गेलेगोन आं अलरेडि आसाम आयेन आफादनि माने बुंथिगिरि गतिके आङो बेवहायथ' गेलेनायनि खुनु बाथ्रा फैया अदेबानि माने गासैबो माने मा होनो समस्तियावनो बिजेपिया लासैनो माने बिजाथिफोरखौबो थि खालामो रायजोआ जुदि नागिरोबा बिटिसिआव गेलेनो थाखाय नोंथांखौ होमबानिया ना रायजो नागिरब्लाबोथ' बियो माने मा होनो पार्टिनि सायावसो थांनांगोन रायजोआ पार्टिखौ बुंनांगोन अब्ला पार्टिया निस्सय बेफोरो बिबेचना खालामगोन गतिके पार्टियाव जोङो थानाय हिसाबै जोंनि पार्टिया जिखि थांखि लाया आरो पार्टिनि हाइकमान्डनिफ्राय जिखि बिथोन फैया बेखौ जों मावनो थाखाय माने बाध्य जों मावनांगोन सासे पार्टी वार्कार हिसाबै आरोखि जुदि पार्टिया जुदि नोंथांखौ बिजाथि हिसाबै दैथायहरोब्ला समस्तिया मा जागोन सार जुदि नङा आं ओंखायनो होनदों बेथ' पार्टिनि सायावसो पार्टिया बे थांखियावनो फैयाखै दाबो आरो बेबायदिसिम दासिम बिजाथिनि सावरायनायानो फैथ'वाखै दा 40टा समस्तियाव बिजेपिया बबाव बिसायख'थि गेलेगोन बिनि सायावसो माने गासैबो जायगायाव मन्त्रि बिथांमोनखौ इनचार्ज होनानै दा बयखौबो लोगो हमगासिनो दं रायजो राजाजों लोगोसे बिजेपिनि मावथिफोरजों बिनि उनावसो थांखि फैगोन जे बबे समस्तियाव गेलेगोन आरो बे समस्तियाव सोर सोरखौ बिजाथि हिसाबै फसङोब्ला माने रायजो राजाफ्राबो माने मदद होगोन बेखौ नायबिजिरगोन चिफ जानायनि खोथाखौ बहुतखिनि बुंदों नङा बेखायनो आं होनदों बेवहाय सोरबा बुंनायजोंथ' जाया बे पार्टिनिफ्रायसो ओमफ्राय आं जाहैबाय आथिखालाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि गतिके आसाम आयेन आफादनि सासे बुंथिगिरि जानानै आं आरो खुनु बिसायख'थिनि बेलायाव जेबो सावरायनायावबो आं बाहागो लानो हाया मोनसेया जाहैबाय आंनि पार्टिया जेराव आंखौ एथ' गिदिर मोनसे बिबानखौ होनानै दोनदों आरो बेखौनो आं खामानि मावगासिनो दंखायो बे बेलायाव आङो गुबुन बाथ्रा आंनि बेक्तिगतनिफ्राय साननायनि खुनु बाथ्रा फैया ओंखायनो गासैबो बिथिङानो पार्टिनि माने जिथु मा होनो थांखि बे थांखिनि सायावसो गासिबो जाजोबो दाख्लैनि मेलाव जों नुनो मोन्दों नोंथांनि बिजेपि सरकारनि आफादगिरि दिलीप सयखिया बुंदों बिटिसि हालामाव होयो गोबाङानो दिनै उपेन्द्र ब्रह्मनि नामाव मोनसे प्रटेस्ट खालामदों बाट दिनै जा बिथांमोना बिदि खालामदों बिनि थाखाय रावबो रायजोफ्रा गैया बेखायनो बिजेपियावसो बांसिन मेजरिटि बोनो हादों होनना बुंदों सार मा बुंनो बेलायाव नङा बेवहाय एसे बुजिनायफ्राव गोरोन्थि बुजिलायदों आसलते दा बड'फानि मुं लानानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा जेरै माने रायजो दल बिथांमोनाबो माने बड'फानि मुङै बिटिसिनि इलेक्सनआव बायदिसिना माने बाथ्रा माने बुंगासिनो दं बेफोरखौ लानानैसो बिथाङा दाख्लैहाय बुंदोंमोन जे बड'फानि मुङैल' माने राजखान्थि खालामनो नागिरोब्ला
माने बेखौ जोङो मालाबाबो मदद खालामा बेदरफोरनि आदर्श नीतिजों जि मोनसे मावनो गोनां हाबाफोर बे हाबाफोरखौ मावनायासो गिदिर बाथ्रा नाथाय बिथांनि नामखौ लानानै खालि राजखान्थिनि थाखायल' जुदि माबायोब्ला बेफोरो सोलिनाय नङा बिथाङा बे बेलायावसो बुंदों जे दा गोबां माने बड'फानि मुंखौ लानानै जिहेतु बड'लेण्ड नालाय बड'लेण्डनि बिसायख'थियाव दा बयनाबो मोनसे माबाया फैदों जे जिहेतु बड'लेण्डआ मानिफ्राय जोनोम जाखो बड'लेण्डआ जोनोम जाबाय जे बड'फानि सोमावसारनायनि गेजेरजों माने मोनसेनि उनाव मोनसे दिनै बिटिसि दिनै बिटिआर गोरोबथा जानाय आगोलनि बिएससि गोरोबथा जानाय बिनि गुदियानो जाहैबाय बड'फा बे गासिबो ओंखायनो बिनि मुंखौ माने मा होनो बिनि सिमां होननानै माने जेनेरेलि बुंनाय जायो जिहेतु बिनिमोन नालाय आइडिया आरोखि दा बेखौ लानानै नैबेयाव बिसायख'थिनि समाव दा गोबाङानो बिथांनि मुंखौ बाहायनायनि बेलायावसो दिलीप शइकिया बिथाङा बुंदों जे खालि बिथांनिल' मुं लानानै राजखान्थि खालामनो नागिरोब्ला बे मालाबाबो माने गनायजाथाव जाया